Gatar sapajua, gatar sapajua, gatar sapajua. Subjecta seduru dana hesam pikidara the worship gradan trida devisha fridan jengbe mansini kormoko mansini jiwara kormoko barota jengko rujuyo hendeng ishu to jengbe barota ko bekune isini sim pratna आरो गाबखौना बेनो जे बे संसारावहाय जानायबो जायोबो हेसु बे संसाराव जानायबो जायोबो गोबांसे डिक्रीड रायजोनाय फाव फेशनजों नेम निथिजों इसोरखौ नागिरदों दिन साइको दरुदैया सेग्रिदरे वरादाम प्रदित बेयाव होनदों जे इसोरा नुदों मिथिंगाया नुदों जे मा मावोबा इसोरखौ मोनो मा मावोबा नरकाव थाङो मा मावोबा नंखाय जायो मा मावोबा जे गावखौनो मोदायनो गथायनाय जायो बेफोर गासैखौबो जों बे बारथायावहाय संसाराव सोलिनाय साफ्रोमबो धोरोमनि साफ्रोमबो मानसिनि बेबहार आरो धोरोमखौ जों गथायनाय जादों बे बारथा समाव इसु तो रिक्साइडिक रिड वार्स द ग्रुदन डेभिड वाच बिना बाथेन रदि अरासम प्रुदेन बेयाव होनदों जे मिथिगौ जे अनहाव दिनै रेशन लेबदात इसोरखौ मोननायाव जे मानसिनि जा धोरोमखौ होनदों जे इसोरखौ मोननायाव जे बे खेत्रआवहाय बिदि खालामोबा इसोरखौ मोना जे मोनसे गाज्रि रूपखौसो फुजिनाय जायो थेवबो नों फुजियो मानसि बेखौ बुंदों थेवबो नों फुजियो मानसि होनदों बक्सादर दुरेथिनारि द गवर्शन किदुत ओमफ्राय बे संसाराव होनदों जे नाजादों दिनै मिथिंगाया मानसिखौ जे इसोर मोनथों बिदि नङा बेखौ एसेबाबो इसारा होनानै संसाराव बेखौ नाजादों मानसिखौ मिथिंगाया बेखौ बुंदों जे थेवबो बे इसोरनि लामा नङा होननानै मिथिखाबाबो गावखौ बलिदान होनो थाखाय मोदायनि खाथियाव बे खर' गंलायनानै गावखौ जासिथारनायबो मानसि दं बिदि बुंदों मानो होनदों माबोरै बे जाबाय मोदायनि दाखानाय कानुन बेखौ बुंदों तो बे संसाराव साफ्रोमबो मानसिया गाव गावनि दाखानाय कानुनजों जोबोदसे मजबुतजों लोगोसे मजबुरि बेखौ बुंदों मजबुतबो माने मजबुतजोंनो मजबुरि खालामनांगौ जादों जायहा मानसिया नंथारा बियो बे जेबो नङा होननानैब्लाबो जा नोंसोर कानुन दाबोबाय मोदायखौ लानानै होमबा बे मोदायनि बोसोनावनो बिरादसे कठोर जानानै मजबुरिजों नोंसोर बेखौबो फालिदों जाहैदों संसाराव बेखौ बुंदों इसु तो बेफोर नङा होनदों इसोरा जे बेफोर नङा किमसेक द क्रेमरेशन नों कठोर जानोबा होनदों नों नंथारगौखौ जानोबा किम द ग्रेशन एलेवरेशा दिखेम नों नंखायखौ मावनानै दिनै थारखौ मानो लादों थारखौ माखौ लादों होनदों साननि दुंनायखौ मानो लादों होनबा नों होनदों मानो बे साना आं होनाय होनदों तो टेक्से तेरे हेबेदो बे हायाव सोलिनाय नोंनि खान्थिजों कठोर जायबा खान्थि दानानै बेखौ फेलें खालामनो नागिराखैब्ला सुक्तारियर्शन किमिनदे दात ओमफ्राय बेयाव होनदों जे नों जुदि बिदिनो कठोर सोलिनो लुबैदोंबा नोंनि कानुन दानायजों अब्ला होनदों इसोरा दिनै होमबा नों आंनि सोरजिनायखौ नों मोननाय नङा फिसा ना साननि दुंनायखौ नों मोनगोन ना दै थबथिंसेखौनो नों मोनगोन ना देखसुरि देहेदा बे बारग्लांनाय बारखौनो नों हां लानो मोनगोन फिसा नोंनिफ्राय आं गासिबो सेगोन नायबाय था बेखौ बुंदों हेसु मानो क्रिस्टदादन गासिबो नायनानै नुबाय जे इसोरा गावनि लेकेदारास्टरिदान जोबोदसे गोजान धोरोमखौ बिरादसे गिथावना कालचारखौ नों फालिदों बे एकदम नंथारा बेखौ बुंदों एसु तो बेखायनो जे इमाइक सुग्रुदैयार सुग्रुदन बेफोरखौबो गासिबोखौ बिजिरनानै नायनानै गिदिंलायनानै दिनै इसोरनि दुतफोरा किमेन्दा वास इगिरन मानसिया सोलिदों जाबायदिखौ नुनानै दिनै साफ्रामखौबो लोगो लाना देबरा दावसन बेफोरनि राहाखौ इसोरनाव बिदों एसु मानो दात्रि दामान रेक्रिएशन गोबांसे मानो समायना मैल्य गोनां बे देहाखौ एलाबरि देहासे देग्रुदोन देहबराक मोदायनि थाखाय बलिदान होनो लुबैयाखै रावबो होनदों
33 कौटि गुरुफोरा बेखौ बुंदों तरिक्सा बिदारास नाइदर दुवेशन आरोबाव जे नोंखौ सैथो जुगाव होनदों आरोबाव जे नोंखौ सैथो जुगाव नोंनि आत्माया गाबख्रावबाय थायो जों बेखौ लुबैयाखै बेखौ बुंदों बिनिखायनो दिनै बे देक्सोर संसाराव सोलिनाय मानसिया नंखाय संसाराव जा बानायनानै कालचार खालामनानै थादों काटुर एकदम तपस्या बायदि खालामदों जा आंनि मुंखौनो लानानै बेखौ बायहोनांगौआ गोनांथार जोंहा होनदों 33 कौटि गुरुआ बेखौ बुंदों बायहोनांगौ मा देक्सोर हिद वर्स बे खान्थिखौ सिफायनांगौआ गोनांथार माबोरै Decuridan of art the region Kiminando होमबा मा होनदों संसारनि बारखौ जों सोलायगोन अब्लानो नों मिथिगोन होनदों होमबा होनदों जों संसारनि बारखौ सोलायबानोथ' नोंनिफ्राय सेबाय दा जों नोंनि बारहावा बिनाय बायदि नोंनो होआबानोथ' नों जाबाय दा होनदों नों जाबाय दा होमबा जाबायथ' जाबाय मा जागोन बे गाव मिथिसिगौ गोथार इसोर आफा जिउआ प्राक्सुदे क्रेडरेस्टा मावरेदेन होमबा दा मा होनदों समायना मानसिखौ इसोरा सोरदिदोंसोमोन हय होनदों लिखिरि डान्स एमेनावाश दिनै सैथोआव गसंनायाव सैथोआव थानायाव सुबायदिसो मोनबाय आरो सुबायदिसो थुबाय नों मानसि बेखौ बुंदों मानो केपातराइस्ट रुदेन एबिडिवासा दिनै रंजानानै आलेहेबेदाराइस्ट ग्रुदनि हिबिदान खाथियावनो सैथोआ जानायजों लोगोसे हाबोदो आरो गासिबो मुक्ति मोननायजों लोगोसे दिनै रंजा बाजायैनो खौसेयैनो जे थाबैनो सैथो जिउ बानायनो थाखाय जों गसंनायाव नोंनि थाखाय जों थाथ'नांदों होनदों सोरखौ मानसिखौ बुंदों आयशु आरो मा होनदों क्रिक्राइस्ट रुदिनेरे सिग्रामुम एग्रिडिरिशन इनिरिब्रेदान बेयाव होनदों जों दिनै संसारखौ खेबसेनो बेलथायनानै होनदों जे जों दिनै संसारखौनो खेबसेनो बेलथायनानै सैथो जुग बानायोमोनब्ला होनदों नोंखौ अनदों जों बेखायनो जों बेखौबो मावनो हाया जादों नोंखौ लामा नायदों नों जाहाथे मोजां जागोन खोमा नों मिथिगोन खोमा होनना मानो होनबा बेनो लाज बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिउआ हिबाक्सादोरे हरेदारसिउदोन एकिपिटु रेटेटेरेदान ओमफ्राय बेयाव मा होनदों दिनै गोथाङावबो नोरोखौनो मोनदों बियो आरो थैनानैबोथ' नोरोगानोखा बै मानसिनि थाखायबो होनदों मानो जायबा इसोरनि नाम लानानै नंखाय गेन मावथारदों बैफोर धोरोमखौ बुंदों गोथार इसोर आफा जिउआ मानो होनबा धोरोम होनोब्ला मोनफ्रोमबो धोरोम होननानै बुङोब्ला आंखौ मोननायनिसो माने खामानि बियो होनदों आंखौ मोननाय मोनफ्रोमबो धोरोम होनोब्ला बे आंखौ मोननायनिसोमोन होनदों नाथाय दिनै नुफैबाय धोरोमा माखौ होनो नाथाय लागिदोरा आसिदा जा होननानै नोंखौ बुजायदोंमोन जा होननानै नोंखौ फोरोंदोंमोन नों बेयाव नंला दानस्लाय मा महराव नों थाहैखो फिसा खर' हाराल' थाबाय नों बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिउआ आथिखाल हादरा स्टोरी द नाइरेदेबेसन नों मोनथिदों नों सानदों ने होनदों नों सानदों ने जे नोंनि हाबाफारि नों मावनाय भक्तिया जे जाथारदों लागे द वाच निमिन्देगाद नों साननायखौथ' आं बुंनो फैदों नों मिथिनाय नों साननानै मावनायखौथ' आं फोरोंनो फैदों बे जायाखै होनना आं बुंदों बेखायनोथ' बेखौ बुंदों इसोरा गोथार इसोर आफा जिउआ सेम्पे खेटेरास्टिक रुथामिरि ग्रिथारिशन मानो होनबा आं गोथां होनदों इसोरा जे मानो होनबा आं गोथां नों नंथारिखौ मावदों आं बेखौ बुंनो फैखागोन सानसे नाथाय आंनि समखौ आं नेदों नों नंखाय मावब्लाबो आं सिरि थादों जे समाव होनदों आयशु ब्रेक्सिट क्राइस्टाग्रामाव थादों बिनावर थिग्रेदों जि समावहाय नोंसोरखौ बेंलांदों गुरुफोरा थानायखिनियाव नों मावदों जेब्ला सम फैनानै निराखार जानानै गुरुफोरा थादों बिनि उनाव नोंसोरो नंखाय मावजोबदों होमबा बे नंखाय मावनायखौनो टेक्सेरिद आं दिनै नोंसोरखौ माबोरै फोरोंखो नों मानो मावखो बिदि होननानै गुरुआबो आरो खेबसे नोंसोरखौ फोरोंबावदों फिसा होनदों बिगथारा वार्ड रिसन बे धोना होनदों बे धोना लस जायोबा नोंनि लस जागोन आरो बे धोना मोनोबा नों मोनगोन फिसा होनदों दिनै बुंनायखौ दिनै माना होनायखौ दिनै फोरमायनायखौ नों लायोबा नोंनि धोन जुदि नों लायाबा नोंनि धोन देक्सुरि देहिबदा जोबनाय नोंनि जिबनाव होनदों गोथार
इसोर आफा जिवा sacrifice to adoration एदिबेदान ओमफ्राय मा होनदों जोंनि कर्मा जोंनि कर्मआ जोंनि धोरोमा होनदों जोंनि कर्मआ जोंनि धोरोमा बे मोदोमनि धोरोमा जोंनि आत्मानि धोरोमा उजिनानै इसोरखौ होननानै जोंनि खुगाया बुंखानांगोन आरो जों बिनि हाबाफारिखौ मावखानांगोन बे जोंनि आत्मानि धोरोमखा आरो बे जोंनि सोलेरनि धोरोमखा बेखौ बुंदों यसु जों उजिनानै इसोरखौ नागिरनाया बे जोंनि धोरोमखा इसोरखौ रायखांनाया बे जोंनि धोरोमखा लेक्सादर आरो इडिब्रेशन आरो बे धोरोमैनो जोङो बे संसारखौ बिदाय लाखानांगौब्ला होनदों लाखानांगौब्ला होनबा नों मानो सैथोखौ फालिनानै मानो बिदाय होनो लुबैयासै नों नोंनि देहाखौ बेखौ बुंदों यसु बेखायनो होनदों जे सक्तिपिरि दा वार्शिप नों आं फोरोंनाय बायदियै नों फैफिनोबा बे धोरोमजों नों देरहागोन निशा होनदों नों जै जागोन नोङो नोंनि उजिनायनि लाबखौ नों आंनिफ्राय लाफिननानै आंनिफ्राय लानानै फैनानै आरो लानानै नों थांफिननायनि समखौ नोंनो नांगौ देक्सुरिदान नोंनि आत्माया बेखौसो नागिरदों बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिवा सुप्रकाश दिग्रिनान एडिवट्स बेयाव मा होनदों दिनै नाय सोरांनानै सानखौ नुदों बियो मा फोरोंदों धोरोमा होनदों बिबो बेखौनो फोरोंदों जि इसोरा बुंलांदों बेखौ जायबा नोंसोर दा मावदों होनदों यसु दिनै सोरांबानो जों हाखौ गायो बे मा फोरोंदों बेबो बेखौनो फोरोंदों फिसा दिनै नोंसोर जा मावदों बेखौ बुंदों मानो being saturated the version नोंसोर जा मोनदों जा मावदों बेफोर गासिबो गोथां बिसोर गासिबो अमर बेयो सैथो धोरोम होनदों मा धोरोम जाय इसोरा थोनलांनाय हाबाफारि बेखौ होनदों धोरोम गोथार इसोर आफा जिवा Dasir the haveration abandon allows you the hidden wash and about the vibration abandon. Ishira जोंनि देहाखौ आथिंनिफ्राय खर'सिम गसंनायाव गोबांसे बानजों गुनजों दिखिजारोदा आरो सम्पूर्ण मानसि खालामनायजों जोबोद मेहनत खालामदोंबा होनदों अमा नोंखौ गाज्रि खालामफिननो थाखाय नंखाय मानसि खालामफिननो थाखाय बै मोदायाबो मेहनत खालामगोन नों बेयाव गोलैनो नाङा बेखौ बुंदों यसु दिनै मा होनदों दाक्सिउरदो हारसिं व्यक्ति मानसिखौल' मोदाया सियाखै धोरोमनि सायाव सोनारनानैबो खौसे मोदाया नोंखौ लांनो नागिरदों साबधान बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिवा प्राक्सुदरि हेबेद वार्षग्रोदनि बारायसोदोन नों बेखौ मिथिफिसा होनदों नों बेखौ मिथिफिसा जुदि नोंसोरो बैनिफ्राय दासिम जुदि सैथोयै फुजियोमोनब्ला आं दिनै खाराव माराव नोंखौ बेखौ बुंनो फैयामोन बेखौ बुंदों यसु रिक्सादेरिना वर्सन क्रिदत आरो बे रावखौ आं नोंसिनि खाथियाव बुंनाय नङामोन आंनि नामखौ गोदानै आं बे मुंखौ लानाय नङामोन इदि बुंदों गोथार साफाजिवा दाक्सिरुदि हिदारेशा फ्रिदन बेखायनो बान्दों इ माक्साक थेरिडिरेशन संसारखौ इसोरा गासिबो महर होनो हादोंब्ला दिनै सैथो जुगाव आरो साबसिन समायनासिन खालामनांगौआ आरो फैबायबा खालामखागोन इसोरा नाथाय बिनि खालामनाय टारगेटआव जोंहाबोदि समायना जानांगौ जों नागिरनायखौ जों मोननांगौ मिथिया हसियानोबो जों नागिरदों जेरावबो दिनै लेक्सुरदो नोंसोर नागिरदों नालाय होमबा नागिरनानै मोननांगौ लानांगौआ बे नोंनि हाबाफारिसै बेखौ बुंदों गोथार इसोर आफा जिवा दासुर दाहेबारसन गोथार इसोर आफा जिवा हे गुरु इसोर दे होमबा हाखौ दाङो गावनि बिखायाव इसु कृष्णआ आरि खालाम गोथार साफाजिवा इसु दाचिरे दानाव द ताशिदम प्रेडेरेटारेशा क्रिदन बादें दिनै लेखिबिदात इसोरखौ जों 33 कौटिजों लोगोसे इसोरखौ मोननोब्ला होनदों 33 कौटिजों लोगोसे जों इसोरखौ मोननोब्ला जों खालि हान्थु खेरायनानै
गाबाल' बियो जाहैया जाहैदों जाहैया होनदों मानो होनबा बेयाव गोबांसि दिनैहाय जोंहा न'खराव थायोब्ला गासैबो सोमोन्दोजों सोमोन्दो लानानै गिदिर उन्दै गासैबो सनमान अननाय बेबायदिनो जोंनि दिनै इसोरनि जों मानिदों जेखौ जों खालामदों जिबा बेयो जाहैबाय सोरखौबा अनदों सोरखौबा मान होदों सोरखौबा गोजौआव जों सनमान होनाय जादों बेफोर गासैबो प्रकृतिनि जों बेफोर गासैखौबो जों मावदों आरो दा बेखायनो मानो होनबा बेफोर गासैबो जों मावनायखायनो अमर जुग आरो मुक्ति होननाया जों बेफोरबायदि जा जोंखौ फोरोंदों जों बिदि खालामनायजों बे मुक्तिखौ होनो हादों जों होनदों Eshu, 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 Getar, Esher, Afa, Jiwa. Sakre Danaurishan, Kimanda Kradieri Dasa, Friden. Amba, Keba, Riri Kalamnani, Keba, Giding Nanguanda. Okay, Kobe Keba Giding Dede. Getar Safajua, Getar Safajua. जों दसे थाहाबनि एसु क्राटरेस डिरेट वार्डन दृश्य जों सेबनानै दसे थाहाबोबा माखौ गोसोखाङो नोंसोरो सानखौ गोसोखां एसु साननि महरखौ गोसोखाङो एसु दे इसोरनि गासिबो नाम राखौ लानानै बिसोरबो सानखौ गोसोखाङो Das Wort der Form Human over the hatred, kept the Christ the creation, feed the grab to word the reason, freedom of Bandem. Paya, then Barnum Baya, Paya, then Afaya, Sajiding the Sebang. Busy Sebanki Utpono Kalamde. बेखौ नोंसोरो दिनै आखाइ खोबनानै बे आखाइनि बिद्दाजों नोंसोर होखारदों होनदों आशु माने क्राट्रेशन जों बे आखाइ 33 कौटिनि जा जोंनि 108 कौटि आखाइनि गुनजों जों बिनि बिद्दाखौ लेथिरदे हिटरेसा आखाइ खोबनानै जों बिनि बिद्दाखौ माने फेलें बानायनानै डिक्रिडुरिसा माने बिनि बानखौ आखाइ खोबनायजोंबो डिक्रिडुरजा खेवफुंनानै बेखौ भस्म खालामदों बेखौ बुंदों बे खालामनाय मिनिङा बे जादों होनदों एसु होनो ताक्सुदे क्रिडुरिसुदे क्रिडन इदि वार्डसुदे बिबामदों ओमफ्राय होनदों जे जोंनि आखाइ खोबनायनि मिनिंखौ होनदों जे जों दिनै इसोरखौ मोननानै खुसि जादों आरो बे आखाइनि बिद्दाजोंनो नोंनि बानखौ जों दिनै जेनेबा मानिया या जों नोंखौ इसोर मानिया जों नोंखौ फोथाया जों नोंखौ नारगारो नोंनि कानुनखौ जोङो जोगारो बेबायदि हिसाबै जों मोदाइखौ नारगारदों होनदों एसु Frixidere darre tishudan tidegrediare dasham prediyadredum sagredration bahandang prakchetira potrai sinigridi stat trudan ba beयाव होनदों मानिनायखाय बियो कानुन दादोंमोन मानसिया बे आखाइजों आजावनायखाय बियो आखाइ हमनायखाय आखाइजों आजावनायखाय बियो सलायनो मोजां मोनदोंमोन हाक मोनदोंमोन टेक्सिडुर आरो बाहायनो बियो बोलोफोरा दंमोन तो इखिबे देवारसो डिग्री नोंनो नारगारबायबा नोंनो फोथाया होनोब्ला बे खमजुरि जागोन आरो बे संसारनिफ्राय लेखिसिबोदन नरगाव थांनायनि अनावश्यक समखौ बियो खाथियावनो मोनसिगोन बेखौ बुंदों Gatar safajua amba होनदों इसोरखौ लेखि बनाव छिदरिदान इसोरखौ दिनै जों फोथायनाया दिनै जों मानिनाया डिक्रिडरिस्टरिदान जों इसोरखौ मानिनाया बे नंगौ नाथाय बियो आन्दोनि खोथा रावबो बुजिया बेखौ निराकारनि खोथा जों जेसेबां इसोरखौ मानियो मोदायनि एगेन्स्ट जों मावो होमबा जोंनि इसोर मानिनाया मोदायजों नांबाय थानाय मोदायजों खमलायबाय थानाय बेजों जोङो जुद्ध नांबाय थानाय बे हिसाबैसो जों इसोरखौ खुलुमो आरो जों बेखौ फेजेनो बेबायदिसो इसोरखौ मानिनाया
आयशु माने गासिबो इसोरखौ बुङोब्ला बै मोदायनि खेलायाबो जों बेखौबो मिथिनांगौ जायो जे माने दाक्सुर द हेड वर्षनेग्रदा बे संसारखौ सोरजिनानै जोंनि थाखाय सोरजिनानै बे नुवाथारियाव नंखायाव जोंखौ थगायना गावनि बानायनायाव एखायनो जों जेसेबां इसोरखौ फुजिगोन जों बिनि एगेन्स्ट मावखागोन बेसो धोरोमा आयशु मोनफ्रोमबो धोरोमा बेनो मोनफ्रोमबो धोरोमनि खोथाया जों दा फैयै बेखिनि खेथ्रआव जों मिथिदों जे जेसेबां जों इसोरखौ मानिगोन बिनि एगेन्स्टआव जोङो बेखौ फेजेननायाव जोंहा बेजों नांनायाव बेखौ फेजेननायाव जोंहा गोरा जागोन आरो बिनि बेलायाव होनदों धोरोमानो बेनो दि बेनि बेलायाव जेसेबां जोंखौ बियो बोलि होदों फुजा खालामहोदों लिक्सआव हरदों डिक्रिदों जेसेबां जोंखौ फोरोंदों आरो बे संसाराव जेसेबां मावदों इसोरनि एगेन्स्ट बे इसोरनि एगेन्स्ट मोदाया जेखौ थिनदों बेखौनो मावदों होमबा जों एगेन्स्ट खालामगासिनो माने इसोरनि एगेन्स्ट जों मावगासिनो दंमोन आवगोलनिफ्रायनो साब्रै गुरुनि जा जेसेबां धोरोम दं बे इसोरनि एगेन्स्ट मावनाय येशु दिनैहाय जोङो जा मावगोन बे जाबाय मोदायनि एगेन्स्ट जों इसोरनि हाबाफारि मावदों मोदायनि एगेन्स्ट जागोन बियो होमबा धोरोमानो माने सानैजों नांलायलायनायसो मोदायजों इसोरजों नांलायनाय जों गेजेराव आरो जों गेजेराव मानसिया नों बिथिं थाङो थ' बिनि लाक्सुटरेशन एडिवर्शन बेयाव होनदों जे जेला बिनि संसार जालायबाय जेला बे संसारखौ गुंलायबाय जों बेजों थाहैनानै इसोरनि एगेन्स्ट जालायबाय बिदि जाहैबाय जोंखौ ओरैबो सेयो मानसिखौ बिदि जाहैदों थ' दिनैहाय आरो इसोर फैलायबाय जों गसंलायबाय बिनि थाखाय जों दिनै मोदायनि एगेन्स्ट मावसैलाय इदि गोथार इसोर आफा जिउआ होमबा दा दिनैहाय इसोरा गसंनानै दिनै इसोरा फैनानै नुबाय जे गासिबो धोरोमा आंनि एगेन्स्ट होनदों येशु होमबा गासिबो धोरोमा आंनि एगेन्स्ट होनदों होमबा जुदि गासिबो धोरोमा जुदि इसोरनि एगेन्स्ट जायोबा नोंनो सोरखौ नांगौ इसोरखौ होमबा बे एगेन्स्टखौ नोंखौ जे निराकारि एगेन्स्टखौ इसोरनि एगेन्स्ट नोंखौ फोरोंगासिनो बेखौसो गुरुआ फोरोंदों जे बिदि नङा जायखौ नों नागिरदों बेबायदि एखायनो मा होनदों धोरोम होनोब्ला एगेन्स्टआ मानसिजों मानसिबो जायो होमबा नायदो बिनि खेलाया नोंखौ मा खालामदों मानसिखौ बेखौ होनदों गोथार इसोर आफा जिउआ बेखायनो होनदों इसोरा फैयोबा जे एखायनो होनदों लेक्सादेरेग्रेसनेग्रोदों इभिडुअसा बे फोरोंदों इसोरनि एगेन्स्ट बे फोरोंनायखाय दिनै इसोर फैयोबा माबा मोनसे मोजां धोरोम फैयो या धोरोमनि खोथा फैयोबा एगेन्स्टआ फैखायो बे संसाराव मानसिजों मानसि बेखौ होनदों गोथार इसोर आफा जिउआ थ' खैफ्रासदग्रुदों इगिरिवेशदा जोंखौ दिनै रेडि खालामदों जेबा जोंनि मोगथां जेबा जोंनि नंगौ जेबा जोंनि देहा सोलेर नंथारगौ जेबा सानाबो थार बेखौ जोंनो फोरोंदों एखायनो जोंनि हाबाफारि मोनफ्रामबो मोदायनि एगेन्स्ट जोंनि येशु नाथाय जों मोदायनि एगेन्स्टबाबो बे जोंखौ जेबो खालामनो हाया मानोना बेहा समा फैबाय गावनि दायखौ स्वीकार खालामनाया गावनि हाबाफारिनिफ्राय बिदाय जानांगौआ बेहा फैबायलाय दुखुरादों जोंहा बेयाव जेबो गिनांगौ गैया बिनि थाखाय गोथार इसोर आफा जिउआ थासिरि खेबेदो वार्सन आरो खेबेनारदा फ्रिडरेशन गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु हे गुरु हे गुरु हे गुरु हे गुरु येशु येशु येशु